लोगोफोर नै लाफा खाफैलायबाय आङो दिनैहाय लाफा मैद्रु जानोसैलाय गोथावनो नायलाय बुथुवा बुथुरि दंजोबो जि मोजां बुथुवा रज'खायो नै आंना लाफा बागाना बारा बुरजा गैया लोगोफोर माने जों जागासे बांद्रायसो खागासेयाव बोथिनैयानो मोनो जों खावसे खावसे खानानै जायो दाख्लै जादोंमोन ना नै दिनै खालायबाय लोगोफोर दाख्लै खानायाबो नै रोदोमजोब्बाय खाजाबायानो रोदोमनाया न'आव मावनानै जानाया गोथाव जायोहाय बायनायनिफ्राय जोंना हासार गैया मा गैया अर्गानिक नालाय दुन्दियाबो खाफानोसै नै दुन्दिया लावबाय नै बिजौआ गोथाव मोदोमखायो सिफ्लेनानै जाथारनांगौ दाबो खानायदों जेबो गैया थख' थख' खानायसो दुन्दियाखौबो नै बिदि होखाबाय ओमफ्राय नै लाफाखौ बिदि आंना सायनाया नै ओरै ओमफ्राय नै बेखौ बिदि दोनो हमगुलायनानै जानांगौ दाहाय बिदि दोनथारो आं सोरबा सोरबा ओरै बिसिजोबोसो ओमफ्राय आंहा दोनो बिदि देप्तेफायो गोमा दावरायाबो हाबा जायो आदा नों होफैनाय सिनो पाउडारजों साजायबाय आंनि महरखौ ना मारै होनदों लोगोफोर गान गोदान फैदोंलायहाय एकदम बिराद इन्टारेस्ट मोसाखांबाय आं बालाबासे दामनानै मोसाबाय थानो हायाहाय मादैया खालि जायाबाबो मोसानो थुलारासिसो आदा नों लाबोनाय ना बेदरखौ जायैनो बुजोब्बाय नै लोगोफोर मैखुन खाजा जानोसैला लोगोफोर नै आंना मैखुना मोनबाय टेस्ट खालामबाय आं गोथाव जाथारबाय दै होनानैसो फोमोनदों दै बरिया गोथाव जाखाबाय लोगोफोर नै आंना गरसियाबो मोनबाय गरसि फ्रायाबो बांलाब लारु एवनाय बादि जि साइज मोनखाबाय हेल' सोनाफोर मादैयानो जानायनि फारिलायाव सफैलायबाय ओंख्रिया दिनैनाबो राजा खानाहाय लोगोफोर मिरामिस मालाय मा जानो राजा खाना मादैना ओमफ्राय सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो दिनैबो अननानै नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ ओमफ्राय माथो होनबावनो मादैनि संसारखौलाय बेनोसै हारसिंनो माव हारसिंनो दां हारसिंनो जा नै मैखुन लोगोफोर नै मैखुन आल्ला थोरसियाव लाजोबखानोसै नै आयै गोथाव जाखादों नै बाल आयौ मोनदों दासो ओमफ्राय मुला दरसे लाबाय लोगोफोर लाफा मैद्रु दरसेथ' नङा ससे ओमफ्राय मैखुनाव थाव बरहा नङाबा थावा दे सामब्राम बरहा थाव बरहा होबासो गोथाव मोनजायो बानायनायसो नालाय ओमफ्राय गरसियाबो मासि गोदैथार आक्रमन होथारसै मादैया न'नि लाफा लोगोफोर गुदुंथार
फाग्लाबो दाखोर फुखांग्रा लांग्रायानो खामफ्लाय लानानै थांदों माथो होनबावनो बोरायबाय नालाय आजायाबो बोरायनाबो खामानि गैया आंनाबो दिनै दखान बन्द बिराद मोजां दिन दा दसे न'आव थांसैलाय जोङो टाइम पास आइ थैनायनिफ्रायनो थांथाराखै न'आव टाइमखौनो मोनासै मालाबा नाबो लायनो गोसो जायोना माथो होनबावनो दाहाय दसे थांसैलाय लोगोफोर मोनसे खोथा जोंना आइना गाबोननो दसा गाबोननिफ्राय जों बेदर मोनजासिगोन बे gorsiखौ बिराद गोथाव मोनो आं मोनायावबो जादों आरो दा सानाव जाबावबाय बे मुलाया आलौनायबो गैया जेबो गैया ड्राई क्रप मुला जा गोदो बिराद फैयोमोन हजों आफामोनाव बिराद गिदिर गिदिर थाङो ओमफ्राय लासैसो देरो ओमफ्राय बारा रानो रोङा बे मुलाखौ गुन्द्रु खालामनानै जालाय ओरैबादि गोदै मोनजायो मुला गुन्द्रुखौ मा मेगन मानलाबायखो मादै नाबाथाय गाला गिलाहाय लोगोफोर गोथाव जादों बिराद ओंखाम उखैबायमोन आं ओंखाम उखैनानै खख्ल' खाख्ला होनलायनाय जाथारबाय जिगाब मैखुन बादि मोनजालायदों गोथाव जादों थाव बुरजा होनांगौ दे मैखुन एवबा थाव सामब्राम बुरजा होनांगौ मस्ला मस्लि होनबा गोथाव मोनजायो बानायनायबाबो गोथाव मोनजायो जोंना लकेल मैखुन बेरथारनायबा बारा थाव नाङा मिलौखायो मालाय आरामनो दाना जिगाब मैखुनखौनो मोनलालै मानोबा गोदोसो मोनोमोन जोंहाथ' खादाबफा मानि बेरोमोन जोंहानि न'आव हजोंहाय गोदो जों एसे उन्दै उन्दैबा मैखुन बेरोमोन बिरादनो माइ जिगाबाव दा बेरला माइ जिगाबखौनो हुंनानै दोनला दाना मालाय फानहरजोबोसो
मानला एलार्जि दंलै नै गन्थंबो मानो ओरै खर' मानो ओरै मोखां मानो एलार्जि दंजोबो आंना मानो खुरफ्राङो माने खुलु खुला खालामो आं गैयामोन ओमफ्राय बैसो जानायखाय बुरैनायखाय अट'मेटिक जालांबाय माथो होनबावनो बैसोजों लोगोसे लासै माने मेचिनफ्रा खमजुरि जाबायना ओंखायनो बैसोर बोरै लासै साग्लोबो मेचिनसो नालाय जोंनि देहायाबो बहाय थाबाय थानो मेचिनाबो गाज्रि जागोन ना मालाबा sonapwr भिडिअआ लावद्रायो एसेबां दोनसै आङो भिडिअखौ ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय sonapwr लोगोफोर